बर'नि ट्राइबेलनि हाखौ रैखाथि हो, बर'नि हाखौ रैखाथि हो। जोंनि थांनाय 2020 27 जानुवारि बर'नि थामथि गोरोबथा, जायखौ जोङो बड'लेण्ड टेरिटरियेल रिजन सान्थि सुक्ति जोंनि एनडिएफबि आरो एबसुजों जादों। दा बेनिफ्राय जोंनि बर' हारिया मोनसे एक्सपेक्टेसन खालामदोंमोन, जाय एक्सपेक्टेसननि गेजेरजों बे बर'फोरनि हा हुनि रैखाथि, बर'फोरनि माने गासैबो समयसाफ्रा जोबगोन होननानै। दा बेराफारसेथिं जोङो दिनै माने फिन खेबसे जोङो माखासे प्रग्रामफोर एबा सोमावसारनाय हाबाफारि लाफिननांगौ जानानै फैदों दे जोंनि माखासे थासारिफ्रा गाज्रिनिफ्राय गाज्रिसिन जानो हमदों। दिनै जों बेसिकेलि जोंनि बे क'क्राझार, नैबे क'क्राझार जोंनि चिरां डिस्ट्रिक्ट सेन्टारनि बे डिसिनि मोखाङाव जोंनि बे बड'लेण्ड जनजाति सुरक्षा मन्चजों लोगोसे बर' माहारियारि फरायसा आफाद बनसुजों जों जयैनो जोंनि बर'फोरनि आरो ट्राइबेलफोरनि हा हुनि रैखाथिनि थाखाय जोङो दिनै खुद्रिसारनाय बे हाबाफारिखौ लानाय जादों। आरो बेयावहाय बेसिकेलि जोंनि बे ट्राइबेल बेल्ट एन्ड ब्लकआव बेसेबां जोंनि बर'फ्रा होखारजादों, बेसेबां जोंनि बर'फ्रा हा हुनि रैखाथि दिनै जोङो बन्सित जानानै फैगासिनो, बिनि सायाव जों सांग्रांथि आरो बेजों लोगोसे जों प्रग्रामनि गेजेरजों डेपुटि कमिसनारनि गेजेरजों जों आसामनि चिफ मिनिस्टार बिथांनो जों आर'जलाइ गथायहरगोन। दा बे हाबाफारिनि गेजेरजों दिनै जोंनि बेसेबां जोंनि बिटिसि ओनसोल ट्राइबेल बेल्ट एन्ड ब्लकआवहाय जोंनि बर'फ्रा थांनाय समफ्रावहाय जों माने आन्दलननि मुङाव थांनाय मुस्लिमजों जानाय आन्दलन, सान्थालजों जानाय आन्दलन, दा बे समावहाय जोंनि बर'फ्रा गोबाङानो खारनानै गोबां जायगायाव थाहैनांदों। दिनैसिमबो आसाम गभर्नमेन्टआ बिथांमोनखौ रिहेबिलिटेसन एबा रिहेबिलिटेट खालायहैफिनाखै एबा बिथांमोनखौ दिनै गावसिनि जायगायाव, गावसिनि हायाव दिनै बिथांमोना दोनहैफिननो हायाखै। दा गोबां बे ओनसोलनिनो जेरै मजाबारि एरिया बादे जिथु गावसिनि जायगायावनो बिथांमोना होखारजानानै हा गैजायै जानानै दङ। आरो बेजों लोगोसे गोबां जोंनि क'क्राझार डिस्ट्रिक्ट, चिरां डिस्ट्रिक्टआवहाय गोबां दाङाबाजिनि गेजेरजों हा गैजायै जानानै दं। बिथांमोना दिनै फैनानै जोंजों हानि रैखाथिनि थाखाय बिथांमोनाबो खुद्रिसारनाय हाबाफारियाव बाहागो लाफैदों। दिनै जों नुनो मोनदों माने गोबां जोंनि बर'फ्रा जेरै बिलासिपारा साब डिभिजनावबो गोबां जोंनि बर'फ्रा बिदिनो जर जबस्ति इलिगेलि बाहेरानिफ्राय फैनाय मानसिफोरजों हाया सेनानै लाजादों। बिथांमोनखौ दिनैसिमबो आसाम गभर्नमेन्टआ निरापात्ता होनानै बिथांमोनखौ गावसिनि जायगायाव दोनहैफिननो हायाखै। बिथांमोना जर जबस्ति बाहेरानिफ्राय फैनानै बिथांमोनखौ अफुद्रुर खालामनानै इलिगेलि हाखौ बायध'थायै फानहोनानै बिथांमोना दिनै होखारहरदों। बैफोरो जोंनि ट्राइबेल बेल्ट एन्ड ब्लकआवनो दिनै जोङो दिनै सिकिउरिटि निरापात्ता गैया। दा बिनि थाखायनो जों गोबां माने गोबां जोंनि गेजेराव एकर्ड जानानै थांबाय। थेवब्लाबो जोङो दिनै जोंनि सेफटिनि थाखाय, जोंनि रैखाथिनि थाखाय बर'फ्रा खुद्रिसारबाय थानांगौ जानानै फैदों। आरो बेराफारसेथिं गोबां जोंहा थांनाय समफ्रावहाय सान्थालजों दावराव जानायावहाय गसाइगावनि खोलाहा गोबां हाया माने दिनै दखल खालामजानानै दिनै बर'फ्रा खारनानै दिनै थाहैफिननो हायाखै। आरो बेजों लोगोसे दाख्लै मैया दाख्लैसो जोंनि गुवाहाटि बरबारि नलपारा बादि जायगायाव जोंनि ट्राइबेल बेल्ट एन्ड ब्लक जायगायाव गभर्नमेन्टआ दिनै बिथांमोना होखारदों। दिनै बेयावबो दिनै दासिमबो रिहेबिलिटेसन खालामहैयाखै, दोनहैफिनाखै। दा बिनि थाखायनो जोङो दिनै सिभिल ससाइटि हिसाबै जों दिनै खुद्रिसारफिननांगौ जानानै फैदों, जों सोमावसारफिननांगौ जानानै फैदों, जाहाथे जोंनि बै जोंनि बर' न'खरनि बर' बिदा फंबायफ्रा गावनि हायावनो दिनै रैखाथि गैयै जानायलाय जोङो दिनै उफाय गैया, जों सोमावसारफिननांगौ जानानै फैदों। आरो बेजों लोगोसे जोंहा मोनसे सिरियास मोनसे माने मोनसे अर्डार फैदों। जोंनि बाक्सा डिस्ट्रिक्टआवहाय जोंनि आसाम गभर्नमेन्टआ दिनै मोनसे लेन्ड बेंक पलिसि बानायदों, जाय लेन्ड बेंक पलिसिनि गेजेरजों जोंनि बर'फोरनि एबा ट्राइबेलफोरनि हाखौ जाय माने पाट्टा गैया, सोरबा एकसनियानि हा, सोरबा तौजि हा, दिनै बेखौबो पलिसि खालामनानै जोंनि खास लेन्ड, फरेस्ट लेन्डखौ पलिसि खालामनानै दिनै बिथांमोना सरकारा लानायनि पलिसि लादों। मानो होनब्ला दिनै अलरेडि फोरमान जाबाय, दिनै तौजि हा, दिनैहाय एकसनियानि हा, नैबेयावहाय खाजोना होयोबा दिनै सार्कोल अफिसारफ्रा दिनै लाखिलिया। अब्ला दिनै जोंनि हा, जोंनि राइट्स, ट्राइबेलफोरनि राइट्स, फरेस्ट डुवेलार्स एक्टनि गेजेरजों जोंहा हानि जि अधिकार दंमोन, ट्राइबेल जाथि हिसाबै जों हाजों, जोंनि हाग्राजों सोमोन्दो थानानै जोंनि हाग्रानि गासैबो हाया जोंनिमोन। दिनै बे अधिकारा जोबनानै थांबाय। थारमाने दिनै आसाम गभर्नमेन्टआ एन्टि ट्राइबेल, एन्टि बर'फोरा दिनै पलिसि खालामनानै जोंनि बर'फोरनि हाखौ जेरैखि जाया माने दिनै दखल खालामनानै लानायनि पलिसि आरो बे लेन्ड बेंकनि पलिसिनि गेजेरजों दिनै सरकारा जोंनि ट्राइबेलफोरनि खास लेन्ड, फरेस्ट लेन्ड, थौजि हा, एकस'निया हाखौ दासिमबो लानानै बिथांमोना गोसो बायदि सोरबा इन्डास्ट्रिफोरनो ना, सोरबा माने माखासे कम्पानिफोरनो बिथांमोना होनायनि पलिसि लागासिनो। अलरेडि जोंनि बाक्सा डिस्ट्रिक्टआव, जोंनि मुसलपुर ओनसोलावहाय अलरेडि 60 बिगानि मोनसे कम्पानिया हाखौ लाबाय होननानै जों इनफरमेसन मोनदों। दिनै बेफोरो गिख्रंथाव। जोंनि सिक्स शेड्युल ट्राइबेल बेल्ट एन्ड ब्लकआव दिनै खुनु फर्स, खुनु दिनै सरकाराबो दिनै जोंनि हा एक इन्सि दखल खालायनो हानाय मोनथाय गैयामोन। नाथाय जोङो दिनै साननो गोनां, थांनाय 2020नि 27 जानुवारियाव बिटिआर एग्रिमेन्टनि गेजेरजों दिनै सिक्स शेड्युलाव गुबुन जाथिफ्रा हा बायफैनाय, सरकारा दखल खालामनायखौ जों नुनो मोनदों। बेनि थाखायनो जों उफाय गैया, जों सिभिल ससाइटि जाथि हिसाबै जों दिनै हा हुखौ रैखाथि खालामनो थाखाय जों लाइमोनफ्रा जों ओंखारबोदों। आरो बेजों लोगोसे जोंनि फुराना सिनियर्स बिथांमोन, दिनै सिनियर अल बड' सिनियर सिटिजेन्स फराम, दिनै बड'लेण्ड जनजाति सुरक्षा मन्स बिथांमोनाबो दिनै लोब लोब फैनानै नैबे हाबाफारियाव बाहागो लाफैदों। दा जों फैबाय थानाय समाव बर' जाथिया जों जाथि हिसाबै गसंनोब्ला जोङो गिबिसिन हिसाबै हा हुखौ जों रैखाथि खालामनांगोन। जों सांग्रां जानांगोन। जों हा हु गैयाब्ला जों बहाय थांनानै थानो? जों बहाय न' लुनानै संसार जानो? राव हारिमुखौ जों बोरै फोथांनानै लाखिनो? बेनि थाखायनो जों गुदिसिन, गोदोबो राजा रानि गासैबो दावहा नांदों हानि थाखाय, बर'फ्रा आन्दलन खालामदों हानि थाखाय। बिनि थाखायनो दिनै जोंनि ट्राइबेल बेल्ट एन्ड ब्लकनि जि होखानाय अधिकार, भारतनि संबिधान बादि जोंहा मोननांगौ मोन्थाय, बे मोन्थायखौ जोङो दिनै मालाबाबो खोमानानै लानो हाया। जोङो दिनै थैथां जिउ गारनानैबाबो, गोसो मोदोम जिउ बावसोमनानैब्लाबो जों जोंनि हाखौ रैखाथि होनांगोन। आं गुरैयै दिनै बे मेडियानि गेजेरजों आं गासैबो जोंनि बर' जाथि फंबाय बिनानाव, बिदा बिब'फोरखौ खावलायहरो, हाहुनि दिनै सार्थआव जों निजेनो सांग्रां जानांगोन। जि जोंहा भारतनि संबिधान बादि हाहुनि मोन्थाय, जोंनि फरेस्ट डुवेलार्स एक्टनि दिनै हाग्रानि जि जोंहा ट्राइबेल हिसाबै मोन्थाय दं जोंनि बे आंगो हायाव, दिनै बेखौ जों रैखाथि होनांगोन। जों सांग्रां जानांगोन, जों कनसियास जानांगोन। जोंनि बिटिसिनि इएमआ साननैसो सिगांनो जों हानि थाखाय होननानै बुंदों, आरो मा बुंनो सानो? आं बिथांमोनखौ दिनै जोंनि बिटिसि सिक्स शेड्युलाव दिनै बिथांमोना सासे बिबानगिरि हिसाबै रायजो राजाया बिथांमोनखौ दैथायहरबाय। दिनै हाग्रानि दिनै जि मोनसे दायथ' होबाय, हाहुनि दायथ' होबाय, बिथांमोनखौ आङो दिनै बनसुनि जानानै खावलायो, बिथांमोना गोसो मोदोम जिउ होनानै ट्राइबेलफोरनि, बर'फोरनि हाखौ रैखाथि होनांगौ। आरो बे मोनसे दायथ', दिनै गोदान सोरबा मिनिस्टार फैयोबा फरेस्ट डिपार्टमेन्टनि हा हु, लेन्ड रेभिनिउनि बिथांमोनाबो होलांगोन। दा दिनै जि दायथ' दं, बिथांमोना फालन खालामनांगौ। आरो बिथांमोनखौ जों सानसे जाथिनि थाखाय, हा हुनि थाखायनो बिथांमोना दावहा नांदोंमोन, जों फोथायदों। नाथाय बै फोथायनायखौ दिनैसिमबो बिथांमोना दिनै लाखिनांगोन। रायजो राजानि गेजेराव बिथांमोनखौ दिनै सासे पाब्लिक सार्भेन्ट हिसाबै दैथायहरनाय बे थांखि आरो बे माने मोनसे दायथ'खौ बिथांमोना फालन खालामनांगोन आरो हा हुखौ रैखाथि बिथांमोना होनांगोन। जाथिनि सार्थआव गावनि इज्जत, गावनि माखासे समयसाखौ दोनथ'नानैब्लाबो बेसिक खामानिखौ, बेसेबां मिनिस्टार्सफोर दङ जोंनि बिटिसि ओनसोलाव, दिनै फरेस्ट डिपार्टमेन्टनिल' नङा, मोनफ्रोमबो डिपार्टमेन्टआ गावबा गाव डिपार्टमेन्टखौ जाथिनि सार्थआव मोजाङै बिथांमोना मावफुंलांनांगौ। जों बेवहाय मोनसे सबिथांखौ मा सोंथार, मा बुंनो सानो? दिनैहाय जोंनि बर'फोरनि हा हुखौ दिनै दानि नङा, बै समनिफ्रायनो जेब्ला ब्रिटिशआ सासन खालामदोंमोन, बे समावनो जोंनि गेदेमा गुरुदेब कालिचरन ब्रह्म बिथाङा शिलंआव साइमन कमिसनजों थांनानै माखासे आरो असमियाफोरनि, माखासे बेलेग जाथिफोरनि नासयनायाव हा हु सेनानै लानायनि जि पलिसि, बे पलिसिखौ दिनै माने रैखाथि होनो थाखाय ट्राइबेल बेल्ट एन्ड ब्लकखौ दिनै गुरुदेब कालिचरन ब्रह्मनि दिनै माने लोगो मोननायनि गेजेरजों, सावरायनायनि गेजेरजों बिथांमोना जोंनो होलांदों। 1886आवनो बिथांमोना ट्राइबेलफोरनि जि मोनसे ट्राइबेल बेल्ट एन्ड ब्लकनि रेगुलेसन, बेखौ जोंनो होलांदों। Total 47 out of 47, 17 are tribals belt and 30 are blocks। दा बेनि गेजेराव जों ट्राइबेल मेजरिटिफोरनो थाखाय बिथांमोना ट्राइबेलनि सेफटिनि थाखाय, हाफोरखौ जोंनि फिउचारनि रैखाथिनि थाखाय, थांनानै थानो थाखाय बिथांमोना होलांदों। जेब्ला भारतआ इन्डिपेन्डेन्स मोनो 1947आव, दिनै आसामनि Chapter 10 Land Regulation Revenue एक्टनि गेजेरजों बिथांमोना जोंनो ट्राइबेलफोरनो जि मोनसे अधिकार होनांगौ, बे अधिकार होनांगौखौ बिथांमोना दिनै मावफुंलाङाखै। जोंनि ट्राइबेल बेल्टनि ब्लकनिफ्राय जि मोनसे इलिगेल मानसिफोरखौ बिथांमोना होखारनायनि अनगायै दिनै सोसनफैदों। गोबां मोनसे पलिसि खालामनानै, दावराव दावसिजों जों नाङाबाजि खालामनानै, दिनै इभिकसन, दिनै होखारलायनाय, न' सावनायनि गेजेरजों दिनै रिहेबिलिटेसन सानाय थाहैनानै बानायनानै गुबुन जाथिखौ दिनै 100 जन सोदोंब्ला 1000 जन बिथांमोना दोनफैफिनदों। बैफोरबादि एन्टि ट्राइबेल पलिसिया दानि नङा, बै समनिफ्रायनो जागासिनो। आरो दिनैबो जोंनि ट्राइबेल बेल्ट एन्ड ब्लकआव बिथांमोना जोंनि ट्राइबेलफोरखौ माइनरिटि खालामनो थाखाय, हा हुखौ सेनानै लानो थाखाय दिनै गोबां पलिसि खालामदों। दिनै बिनि बेस्ट मोनसे पलिसिखौ आं दिनै होनबाय लेन्ड बेंक पलिसि। बिनि थाखायनो जों दिनै ट्राइबेलफ्रा जों सांग्रां जानांगोन आरो ट्राइबेलनि एगेन्स्ट एन्टि ट्राइबेल पलिसि, बै माखासे असमिया बुद्धिजिबि बिथांमोनखौ, असमिया सभिनिस्ट बिथांमोनखौ जों दिनै सांग्रां होदों। जोङो दिनै बिथांमोनजोंसो जों दिनै फेर फाथिदों। मानो होनबा बिथांमोननि पलिसि आरो सोलोआ जोंनि ट्राइबेलफोरखौ फोजोबस्रांनाय, जोंनि ट्राइबेलफोरनि आंगो हायावनो।